Hello guys, welcome back to the video. Pin cancel bore hone ba dini vlog godan video lana फैलायबाय to आसा खालामो नोंथांमोना इसोरनाव बयबो मोजां दं होननानै to आंबो दासान्दि मोजां दंथ'यो ओमफ्राय जोङो दा बैग्रि जायनो रेडि जोबसै सारा जोंना नेगासिनो दे to बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आसा खालाम भिडिअखौ जोबजासिम नायजोबगोन होननानै सार नावलाय खनसे to बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ सैमा फिसिग्राया बिराद माबा लाथारनाय आरो एकदमबारे हेल' अफाय जाहैगोन बैग्रिया तो दुन्दिया लायनो नागिरदों जों दुन्दिया सामब्राम पियासनि बिराद आंखाल जागासिनो दायो लायनो थांगासिनो आं फैगासिनो जोंहा फैद' मोनसे जायगायावनो नै फैगोन बिसरबारि बागान बारियावसो जेरावबो नागिरलानो थिनबाय माथो फै सार खाफैद' नै हा मागाबारियाव माबायाव नैलाय आयौ खेबस'नांगौ ना मानांगौ खेबस'नांगौ ना मानांगौ बिलाइ दुन्दिया नुयै मानसि आरो नालाय एसे दुन्दिया नुयै होनलाय ओरैनो नायलाय आसु नायजाखालै खेरलेब खेथेबजोबखा दुन्दिया कालार नांजोबोलै नैखौ बायला सारनो ओरैनो दंजोबो नै खाल' फटाफट दे खाल' थाबनो बर्थमान खाखांबायानो मानसिफ्रा फैदो नागिरनानै लाबोजोब्बाय आरो एकदमबारे मोनबोजोबखाबाय जोङो औ आयौ होननालाय सारा जोंना दाबो फैयाखै सारखौ नेनांगौ नामा सार सार हुलु हुलु एसे मोननै स्टाइलाव होब्रा गोदोनि एक्सनिखौ फैद' ब्लेक मेन जोंना सारा ओंखारबोगासिनो न'निफ्राय ब्लेक दबानो एडिडास गानाबो नङाबानो गानखाया सारा जोंना हाय होनलाय ओइ बैग्रि जानोबा फैद' बैयावनो फैदो मैथालाय जागोन जाखांग्रोमोना थाबायनानै सारा एथं रागा जोङो आरो जोंखौ ओंखामखौनो खोनथाम खोनब्रै जायो जोंना सारा होमबा मोदोमानो गैया नायलाय लाल बाहादुर ब्लारसो होननो नागिरदोंमोन ब्लार जाबाय ओमफ्राय दा हगारबाथाय होजाबाय बैग्रि जानो नागिरनायनि मानसिया सम दिला फैखायो नायलाय लामायाव सोरबा सिख्लाफोर नुगोनसो स्टिलाव संख्रि बानलु नायलाय पियास बिलाइ लायाखै नोंसिनाव लादो बुरिमोनाव पियास बिलाइ माथो जोंनाव लायाखै गैया खाब्रै खाथों गुसुखै बेखौ लाबावा नै जहर फैदो फैगासिनो जोंना हिर'आ एक्टर माहाय ओरैजाय राइडार साइकेल राइडार जोंनि मलान्दुबि सिबखावग्राया बेनो 1 सेकेन्डआवनो लागाय गाफोरनायल'लै माइरिबो सयथिबो बोरे मा नागिरखो पियास बिलाइ दंमोन नामा बुरे पियास बिलाइ आये रावबो गैया माथो बैग्रि जाग्राफ्रा बेखौनो गिल्लो फालो लिंबोबाय बैग्रि फिथाइजों सिफ्लेनो हायो नाफ्रुनो हायो नङा बैग्रियाथ' जों बैथिं जाहैखागोन जे खुन्जाल लामाया बेयावनो सारा सिख्लाफोर गैयावनो दिलाना फैखाबाय नायलाय सासेयाबो जा दिलाय फैखादों फख्रि गासिबो नोंसिनि मोसौ जोबखाना बिसोरलाय नुजानाय मानि गासिबो ओरै दा मोसौ मालायखौ देखायगोन आं र' दसे थानानै नैबे लामाखौ देखायगोन नै ओरै बिलोखौ मोसौ जोबग्राया मोसौ बाथोननि बिगोमाखौ बाथोननि बिगोमा नैबेनो जायगायावनो दंखायो नायलाय ब्लेक दब होनदों नामा होननालाय सार ब्लेक दबा सार Manas? Guys, ayo, sini nih mulai ya.
बैग्रि जानायावथ' गान खनग्रायाथ' जोबखाया खौ लाबोजोबखादों नोंलाय गान खनग्राया गान खनग्राया जोबखाया जोंना नै खुगा माथेलायगोनसो पाला सफैबाय Ini apa sih? Gede. Kalau mana mana aja nggak bisa. Ya lagi sini. Para ke sana lagi per. Bwigri mau dong ya. Benar. Bwigri mau dong ya. Tinggal tunggu berapa mana pilih deh. Mau dong sudah lah ya. Saya diam diam baik. Panas selama dua, ada apa? Jangan nak kakak, coba, semangat. Gimana? Sana lo, udah. Pasti boleh. Kalau lo ni apa? Coba bisa nak kerja sini. Sebanyak ya ni. Ini, hai berani ni. Pergi pun banyak ni, sebanyak. Nah, jangan ni, kawan. Ayo. Semua jangan jadi. Kau boleh ni. Hello sir, hendak lagi. Kui bapa hat terus ni apa? Kui bapa hat ni lagi. बैग्रिजों खुबैयो बेजों बोरै सिरिनांगौ दे संख्रिया लागासिनो बानलु दुन्दिया पियास बिलाइथ' मोनबोआसै नागिरगासिनो मोनबोआ बैग्रियानो माने आयो सिरिबाय जाथारबाय नै बेखौ आयो सोरनावबा गोलैदेरबाथाय नायजाखादों मानसिफ्रा खिन्थु गोरा खिगुरा जाजोबखागोन नों मालानिमोन Ayo, kau ikut kajian mula. Mama jadi dengan itu. Orang masih dengan turun satu lagi. Cara jalan mana ni? Ayo lah mobil ini bagi masih tahu je. Sudah. Naim. Ayo. Nafru ya. Gosha beda. Beda ni. Ini. Jangan. Ada. Maling kasih kan ya tu. Maling kan ikan ya. Ada. Itu logis ni. Ada. Kenapa jauh kanelan? Kanelan ni. Gilu falan ni kanai ko naik sarman kasih. Mujang na. Manos. Naik mana minengkar kayu mats kono. Kanai ali. Split jam kabai jeng na. Split raja jeng sarah na le black doba. Naim. Naik tak ni? Ini juga tak ni. Ini kau dah macam, kau dah jadi kan? Kasih kau. Ini jadi kau dah macam mana? Kasih ayo. Tak pelak ni. Ni kamu kena lagi ni kata ni. Maksud. Satu lagi, jangan lupa ni ya. Ini lagi lagi. Ini tu tak boleh. Ayo ji kuburan selai ayu. Lana. Naim. Karena lana. Sebelah. Pergi. Naim. Tuh, ayu. Nang dua jadi. Tuh, ayo. Bukan apa dah. Ini ni kan saya dulu saya. Bagi apa kena kena. Masih ada mana ya? Ada masih ada makan apa lagi na? Ada. Ada lagi ni masih ada makan masuk kemarin di kalau dah ada.
Garis salah di mana? Apa jam ada? Mencari je nggak? Itu dulu itu sih. Lari nih terus mungkin garis salah di mana? Kagak. Ini lari jalan saya dengar. Bwigri cara Bwigri. Dia cuma bapak kedua cuma kali ya. Kau ni bro sasi baju ni. Foto kita foto. Foto kita deh. Foto kita foto. Boleh? Bwigri. Oh, ada. Nak ni ni. Ada mata cut salah. Tapi dia foto. Oh, salah mata cut. Iko? Ya baat kar raha hai tu salah. Tuan mana dia? Tata bye bye. Bwigri sejak kemarin. Tata. Sana aku ani kat apa dah? Ada apa dah? Disini. Ngayum. Salah. Bila ni tersam. Satu lagi. Belum kedua. Lwgwse sini sini. Balon nak sama-sama lagi.